गेजेराव हठाथनो साडेनलि फैनो गोनां जाबाय मानोना मोनसे दा गोदान मोनसे आपडेट बा भाइरेल जागासिनो दङ आंनि बागै आरो बेनि बागै ओमफ्राय बे भाइरेला माबोरै जादों आंबो मिथिया ओमफ्राय बे भिडिअआ जाबाय दिनै मिनिमाम 2-3 मान्थसनि सिगाङावनो आरो सिगां मोनसे भिडिअ भाइरेल जादोंमोन जे मिथि नार्जारिया बुंनाय बिनि सिगाङावनो बे मिटिङा जाग्रोनायमोन बेनि उनावसो बे भिडिअ भाइरेल जादों थिग बेबायदिनो दिनै जोङो गोरोबलायबाय आरो बेखौ फैनाय नुनानै सोरबाफोर मेगन साना दङबो जानो हागौ बेखौ आं मिथिया खिन्थु दिनै मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन मिथि नार्जारिया बिनि लोगो लोगोनो मिनिमाम 2-3 आवार्स उनावनो बे भिडिअ भाइरेल जाबाय खिन्थु बे भिडिअआ दिनैनि भिडिअ नङा 3 मान्थस सिगांनिनो भिडिअमोन आरो लोगोसे जाय बिथांमोना बे भिडिअखौ दिनै भाइरेल खालामदों आंथ' जेनेबा नाम लानानै बुंला नाम मोनखादों आङो आंनो स्क्रिनशट दोङो सोर भाइरेल खालामदों आपल'ड होदों आंनाव नाम दंखायो जोंनि खैराबारिनिबो दोङो आरो अनेक मानसियानो होबाय मोननायनै दा दिनै आङो रायलायखाबाय गाबोन FIR होगोन थ' जाय बिथांमोना जुदि बे FIR-आवबो जुदि गोलैनो नागिराखैबा आंबो नोंथांमोनखौ गोरायै बुङाखै जास्ट नर्मेलि रायलायदों नोंथांमोननि गेजेराव थ' जाय बिथांमोना दिनै बे भिडिअखौ शेयार खालामदों बिथांमोना जाहाथे गावबा गावनो बुजिनानै जिथु गोरोबलायबाय बे गोरोबलायनायनि उनाव बे भिडिअखौ आरो खनसे होफिननानै जि मोनसे भुल मावबाय बे भुलखौ जाहाथे गावबा गावनो गावनि होनाय भिडिअखौ डिलिट खालामना लायो बिनि फारसे आं रिक्वेस्ट आंनिफ्राय आरो बे मिटिङा जोंनि गामियावनो जादोंमोन दिनै 3 मान्थस सिगाङावनो खिन्थु बे भिडिअखौ सोरबा सासे सानै लादोंमोन जानो हागौ खिन्थु बेखौ मबाइलावनो दोङोमोन खिन्थु दिनै जों सानथाम जाबाय दिनै गोरोबलायनाया मोजां थाफायनाया खिन्थु दिनै मानसिखौ भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो सोरबा मेगन सानानैसो दोङो ना सोरबा आंनिसो एगेन्स्ट ना बिनिसो एगेन्स्ट जों मिथिलिया थ' दिनै फिन खनसेबाव बे बुस्थुखौ भाइरेल खालामबाय बे खिन्थु गोबाव जाबाय बे भिडिअआ मिथि नार्जारिनि भिडिअ भाइरेल जायैनि सिगाङावनो जोंहानाव बे मिटिङा जानाय जिथु जोङो मुम्बाइनिफ्राय फैदोंमोन बे मिटिङा जानाय नर्मेल मिटिंमोन जेबो गुलाय गुजाय गैयामोन मोजाङानोमोन खिन्थु बे भिडिअखौनो दिनै भाइरेल खालामनानै जोंखौ लासिं सिं खालामनो नागिरदोंमोन आरोना थ' बेखौ भिडिअआ खिन्थु नर्मेल अब्लाबो जोंनि गोसोआव नांदो बा मोनसे लाजिनाय मोनसे फैयो गावबा गावनो जोंनि बर'जों बर' बुजिलायनायबाबो नोंथांमोना जाहाथे बुजिलायो आरो बे भिडिअखौ गावबा गाव होनाया डिलिट खालामो नङाबा आं दिनै बे हरसेखौल' नेगोन गाबोन फुङाव आं FIR होगोन होनना सानना दोनदों आरो नोंथांमोना जुदि बे FIR-आव गोलैनो नागिराखैबा गावबा गावनो डिलिट खालामना लागोन होननानै आं आसा खालामबाय आरो दिनै साडेनलि आं हठाथनो नोंथांमोननि गेजेराव फिन खनसेयाव फैनो गोनां जाबाय आं ब्लग लाबोनो थाखाय जेबो कन्टेन्ट गैयामोन ओमफ्राय लाबोआबो सानदोंमोन खिन्थु ओरैबायदि जेनेबा सुथुरफोर दोङो माने फैयाबा जाथारा गोबां नोंथांमोननि कमेन्ट आं हजम खालामबाय जेबो लायाखै दिनैसिम आं रावखौबो रिप्लाय हराखै खिन्थु बे मोनसेखौ रिप्लाय हरथारगोन मानोना जिथु बुस्थु जोङो गोरोबलायबाय जिथु बुस्थु नोंथांमोना भिडिअ नुखाबाय इमान मोजां ग्रोम ग्रोम मोनसे भिडिअ आपल'ड होबाय मिथि नार्जारिया थ' आंनि बे वाइफआ थ' नोंथांमोनाथ' नुखादों थ' बिनि उनाव नोंथांमोना आरो बे भिडिअखौ जाहाथे भाइरेल खालामनाङामोन बेखौ बिराद दुखु मोनदों थ' बेखौ जाहाथे गावबा गाव डिलिट खालामो बेनि फारसे आंनि आर'ज थ' बिनि गेजेरावनो आरो मोनसे बुंनाय थालांबाय जेनेबा थ' बे मिटिङा